दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै सापागुरि हालामनि समाज फोसाबारि जथाय आफादा जुवा आरो गोबाव सम फुजा खुंफुंनायखौ सुंथाब खालामनो थाखाय फुजा खुंफुं आफादफोरनो आर'जलाइ गथायदों। थार मंगलबार सानाव बाथौफुरि मिरु बाथौ थानसालियाव तामुलपुर जिल्ला आफादनिफ्राय सा 565 बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लायो। बोसोनगिरि आलासि महरै खगेन रामसियारि, राजेन बर' आरो मिरु दौरि राहुल दैमारि बिथांमोनाबो बाहागो लायो। ग्रीन बड'लेण्ड मिशनजों लोब्बा लाखिनानै कुंग्रिं जगामि क्लाबा बिफां गायनाय हाबाफारि लादों। आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि देहानि थाखाय एक्सारसाइज खालामनाय भिडिअ'नि सायाव आरजाथावै राव बाहायनाय प्रमद दैमारिया गावनो निमाहा बिबाय। चिरां जिल्ला सुजुरुं मडेल CLF BMMU सिडली चिरांनि बानजायनायाव सेतुनि जर'खा माव बिथांखिनि गेजेरजों सान्तिपुर समबाय समष्टिनि नब्लाङाव गोरिब थाखोनि सुबुंफोरनो रां राननानै होनाय हाबाफारि लादों। क'क्राझार सहरनि सुबासपल्लियाव सोलिदों कम्पानिनि नंखाय मावखुलि। पुलिसा सिग्रोमनायनि गेजेरजों हमना लाङै 7 आइजोफोरखौ लोगोसे नंखाय मावखुलि सामलायग्रा 2 दायनिगिरि सुबुंखौ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 17थि बोसोरसालिया जथुमा आरो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारि नब्लाङाव दिनै बनरगाव ब्लक UPPL हानजाया गेट टुगेदार आरो जयनिं हाबाफारि लादों। दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै सापागुरि हालामनि समाज फोसाबारि जथाय आफादा जुवा आरो गोबाव सम फुजा खुंफुंनायखौ सुंथाब खालामनो थाखाय फुजा खुंफुं आफादफोरनो आर'जलाइ गथायदों। थार मंगलबार सानाव बाथौफुरि मिरु बाथौ थानसालियाव तामुलपुर जिल्ला आफादनिफ्राय सा 565 बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लायो। बोसोनगिरि आलासि महरै खगेन रामसियारि, राजेन बर' आरो मिरु दौरि राहुल दैमारि बिथांमोनाबो बाहागो लायो। ग्रीन बड'लेण्ड मिशनजों लोब्बा लाखिनानै कुंग्रिं जगामि क्लाबा बिफां गायनाय हाबाफारि लादों। आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि देहानि थाखाय एक्सारसाइज खालामनाय भिडिअ'नि सायाव आरजाथावै राव बाहायनाय प्रमद दैमारिया गावनो निमाहा बिबाय। चिरां जिल्ला सुजुरुं मडेल CLF BMMU सिडली चिरांनि बानजायनायाव सेतुनि जर'खा माव बिथांखिनि गेजेरजों सान्तिपुर समबाय समष्टिनि नब्लाङाव गोरिब थाखोनि सुबुंफोरनो रां राननानै होनाय हाबाफारि लादों। क'क्राझार सहरनि सुबासपल्लियाव सोलिदों कम्पानिनि नंखाय मावखुलि। पुलिसा सिग्रोमनायनि गेजेरजों हमना लाङै 7 आइजोफोरखौ लोगोसे नंखाय मावखुलि सामलायग्रा 2 दायनिगिरि सुबुंखौ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 17थि बोसोरसालिया जथुमा आरो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारि नब्लाङाव दिनै बनरगाव ब्लक UPPL हानजाया गेट टुगेदार आरो जयनिं हाबाफारि लादों। दिनै सानसेनि रादाब